guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबा हरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ आंनि एकदम माने मा होनगोन आं जेब्लानोखि बुरै जागोन ना अब्ला बे भिडिअखौ जुदि नायो आं ओरैबायदि गोजोनगोन जेनेबा बे भिडिअखौ नायनानै आरो मानो होनोबा दिनैनि भिडिअआ बिराद स्पेशल आंनि थाखाय आंनि सिगांनि लोगो बहुत उन्दैनिफ्रायनो जों लोगोमोन कलेजावबो लोगो स्कुल टाइमावबो लोगो बेबायदि आरो किन्तु इउनिभार्सिटियाव जों माने एकदम गावस्रानाय बायदि जाबाय बे फरायबाय नैबेयावहा बे MSW कमप्लिट खालामबाय लास्ट इयाराव आंजोंनो समान ओमफ्राय आंनाथ' शिलंआव नोंथांमोना मिथिखायो ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव जों मैया लोगो मोनबाय ओमफ्राय मैया जों लोगो मोननानै ओरैबायदि रायलायबाय हरसे सानसे रायलायनानै भिडिअखौनो शुट खालामनो टाइम मोनासै ओमफ्राय दिनैहाय आङो दायो इन्ट्रडिउस खालामगोन नोंथांमोननि सिगाङाव आंनि बेस्ट फ्रेन्ड सानै दङ नैबेलाय सासेया कावेरी मुसाहारि हाय बिसोर माने एकदम केमेरा साइ माने आंबोथ' सिगाङाव बेबायदिमोन दासो जेनेबा एसे रायलायदाव सरसा जालांबाय पिक जाद्रायबाय आरो नैबे सासेखौथ' लोगो मोनखाबाय बे मिनिथावना भिडिअआ होनदो दायो नैबे बिसानावनो फैदो ओमफ्राय जोंहा एसे दिनै फिसा पार्टि दङ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां आमलाइखौ जानो नागिरदों नै मोजांहाय जों थांनो ओंखारबाय इबो थांगोन इबो ओमफ्राय नै जोंना थैथ' नाजाथों नै नुजा नानि थांसै ओमफ्राय जोङो जोङो जेब्लाबो ड्राइभ खालामनायनि सिगां बे हेलमेटखौ गानना लानाया मोजां होनदो आंबो मालाबा बावो दिसुन किन्तु नोंथांमोना बावनाङा आंबो बावनो नाजाया दायो जोङो माजबादनि लामायाव दङ बरियानो नै बागान माजबादनि बिउटिजों रावबो हाया मिथिबाय ना दायो जोङो माजबादनि पुरा बागानावहाय दोङो एसे इदि खालामना हो केमेराखौ बरिया दायो बागानाव जों दोङो ओमफ्राय जों बिराद मिन्थिना फट' लादों बेखौ आंनि फेसबुकाव नुगोन पारमिसन लानांगोन बिसोरनिफ्राय होनांगौना होनाङा ओमफ्राय दायो आंखौ बहुबलिया थिखांसिगोन बागान दोङोलै माजबादनि बागानथिं बेरायनो फैदो इखौथ' पुरा बिल होनो हायो हायालै फैबाय थायो होनबा बिराद बिन्दास ना लामाया भिडिअ खालामगासिनो लायदो आयु आथिं थोंनैखौबो थिखां मानसिल' आं उदै साजोब्बायलै उदै साबाय मिनिनानै होमबाबो दायो थांसै जोङो पुरा पार्टि जानांगौ पार्टि जानोसै नानिया बिराद फनाव बिजि थायोलै आजिखालि बिराद नायनो बासै आं फंबाय जालायबावो दायो जोङो थांफिननोसै पुरा पार्टि Gemsri-nya friend lah. Chalo, start खालामदो दानिया. आस्ते बेना. Hold tight, can't miss.
ओमफ्राय गारिनिफ्राय ओंखारनानै दायो जोङो मार्केटाव थांगासिनो मार्केटाव अरांनि मार्केटाव आं देखायदो दिनै सब बन्द दिनै भारत बन्दमोन ना जों फैखालि नायबानो जाबाय पुरा बन्द गोजा जि नायबाय जेनेबा रावबो हिनजाव मानसिखौनो नुफेराखै आरो ना ओरैबायसा नायो माने जोंलाय गुसुं गानदो ना मा गानदो गुसुं गानबा दाय जागौमोन गुसुं गानबाथाय नायसोयो होननानै दालाय जोंलाय सोर गुसुं गानदो ओइ हेलौ आरे ইয়াতে মাংস কিনবা আইছো ৰ বেচেরাটা দিনিদো সেকেন্ড টাইম মানো সেছে সেছে ন ও এইটো ফেন্ডা ফেন্ডাৰো দাজো কলিজাটো দুটা দিব বেলেগৰ কলিজাটো দিব হা এইটো বেলেগ বেলেগৰ মুৰ্গীৰ কলিজাটো দিব বেলেগৰ কলিজাটো ফেরা বান্না বুকু ফেরা এই फेन्दाखै दिनदोंनो होना गोदो गोदो नङा मा मोनब्रैब्रा फेन्दा फेन्दा भारत बन्दनि दखान सखान खेव होनानै लांनो फैदों नुवाखै जोङो ओमफ्राय आंनि फना दानि गोलैनानै पुरा टेम्पारा बायखोना टेम्पार दंमोन ना गैयामोन मिथिया पुरा फुल स्क्रिन बायबाय उपाय गैला खिन्थु थेंक गड भिडिअआ जागासिनो दाबो मैगं लानो नागिरदो ब्रकलि नाय फुलकबिखौनो लानांगोन होनबा सालाद जागोन नालाय फनजों माबा खालामदों आरोना भिडिअ खालामदों नायनानै आंनि फना सेस बायजोब्बाय नुदोंना फार्स्टआवहा बेयावहा नांदों आरोना बे बयलार बेदर बायनाय टाइमावनो फैसा होनायावहा इयावहा नांबाय ओमफ्राय माबा अनसु जाबाय थादों इयावहा नांबाय ओमफ्राय इयाव नांनानै इदि बायजोब्बाय नायनाय नुदोंना माबायसा जेबो नङा दे फनसो बायदो थरना मानसिया बायदो किन्तु आं मोनसेल' खोथाखौ इसोरखौ थेंक इउ सो माच होननानै बुङो नै दायो आङो भिडिअ लागासिनो बे लावदुमनि फन बे लावदुमनि फना एसे ग्रीन कालारनि ओमफ्राय आंनाथ' गोल्डेन ना ओमफ्राय मालाय बिनियानो एसां मोजां ओमफ्राय आंनिया जैला खेरे खेथे जाजोब्बाय आं दुगियाखै दे दै माबोरै जाना दोङो इयावनो नांबाय इयाव नै थाव होबाय बाथोन देना लाबाय बास पियास हाबाय दायो जों संनोसै नै जोंना रेडि जाबाय ओमफ्राय दिनै जोंना कुनु रावबो गोजौ ओंखाम जाया पुरा गाहायावहा जोंनि लकेल पार्टी दोनैयो ओमफ्राय फान्थाव बाथोन ये आहा फना डिसप्ले बायजोब्बाय मिथिबाय ना मुंखौ मोनसोदों आङो किन्तु भाग्य मोजां माने डिसप्ले गोसोम गोसोम जायासै नङाबा आंनि भिडिअ शुट खालामनायफोरा सब डिलेट जाजोबगौमोन ओमफ्राय दायो पुरा गाहायाव जनानै लाबाय ओंखामखौ जानोसै बरियासै आंनो सामसखौ लाबोआखै आंनि आसुगुरा मैलाला गोदोसो आङो मा होनो इदि सामसजों ओंखाम जाबाय सुकुथारामोन आरोना माने आखाइदोल' जायोमोन ना सुकुथारामोन आरो ओमफ्राय दा जादाव बारा एसां जेबो मोनला ओंखाम खुरग्राखौ देखायगासिनो आं र' जल्दि फाय ओइ मटिखा आरो मटि जाबावसिगोन नै जानानै सेस आरो पुरा जानानै ओमफ्राय नै जोङो जानाय स्टार्ट खालामबाय हो ओमफ्राय आंनि जितु आगसिथिं हिनजावसा जोंना बे नानिनि आंनि गेजेरनिया बेनि नामा जाहैबाय काबेरि मुसाहारि बे लास्ट इयारावहाय MSW कमप्लिट खालामबाय बेयावहा गुवाहाटीनिफ्रायनो नेरिम नामा मामोनथाय इनि इनस्टिट्यूट आं मिथिला ओमफ्राय उनावहा बै थिंनिखौथ' सिनायखाबाय मा होनो आगदाथिंनिखौ आजा ओमफ्राय बै गोजा गाननाया जाहैबाय बे काबेरिनि आनैनि फिसाजो आरोना आंनिबो आनैनि फिसाजो जायो ओमफ्राय बे काबेरियाना 71 kg मोन मिथिबायना आं बेनि फट'खौ देखायना होनो नै बियो नायदोना नका मटिमोन बियो ओमफ्राय आसुरित माने लकडाउनाव इयो डाइटिं खालामदोंमोन आरोना डाइटिं खालामनानै बिदि फिसा जाबाय ओमफ्राय जि दुखु मोनबाय आं मिथिबायना इखौ नायनानै माने आं मटिभेटबो जादों आरोना वाव मालाय बियो नुवाखै गोसो जानानै खामबाथाय मा बुस्थुखौ हायाना होमबा आंनाथ' 66 kg आंना वेटआ होमबाथ' आंबोथ' फिसा जागोन ना जि दुखु मोनदों मिथिबाय दा आङो जि फिसा जाबाय नायनाय बियो
Beng bidik bidor sampai tempat bisa jangan nilai. Man bisa sampai bidor jealous feel sedang. Balik. Dokumen sudah mau. Kami ni angka karena mana bisa jangan ni ngah. Mad, nunga asuri imad. Oमफ्राय मा होनो माबा मोनसे आगदा गारि यावसो गारना भइस ओभार खालामबाय थायो मायबा बुंनानै मिनिनो ओंखारबाय थादों मा होनो आं मायबा बुंनो नागिरदों मा होनो जोङो ना बेबायदिनो आरोना एकदम माने जों सिम्पल टाइपनि मानसि बाट जोंखौ नुनायाव सानगोन मानसिफ्रा एकदम हाई क्लासनि बिराद एटिट्युड टाइप बेबायदि जोंनाव जेबो गैया आरोना जों एकदम सिम्पल माने सिम्पल लिभिं हाई थिंकिं होनना बुंनाय मोनसे बाथ्रा दङ ना बेबायदि टाइपनि मानसि आरोना ओमफ्राय माने जों सबबाबो एडजास्ट जानो हायो आरो मानसिया गासैबो सिचुएशनाव एडजास्ट जानो हानांगौ स देट जोङो लाइफखौ मोजाङै सार्भाइभ खालामनो हायो मिथिबायना मानसिया माला मा जालाङो पात्ता मोना बेखायनो सब सिचुएशनजों एडजास्ट जानो रोंनांगौ माने मिथिनांगौ आरो बेखायनो जोङो आरो गाहायाव जनानै जानाय मजायानो बेलेग आरो आंथ' गाहायाव उन्दुनो जि मोजां मोनो माने मालाबाफोर आलासि जाब्रा फैबाथाय उन्दुनो जायगा गैया जाबाथाय एकदम जिगाब तिगाब लायनानै थान्दा दिनाव बिदि उन्दुनो लुगैथिदों आङो मा मोनगोन दे बिदि उन्दुनो ओहो दाख्लि माने जोंहाथ' न'आ कनस्ट्राक्सन सोलिगासिनो ना माबायाखै कमप्लिट जायाखै ओमफ्राय तामाम आलासि थांदो दाखालिथ' ओमफ्राय आलासि थांनानै ओमफ्राय आङो गाहायाव उन्दुनांदों आरोना ओमफ्राय मामाया टसअपखौनो मोनथाम मोनब्रैखौनो आरो एन'का मजा नांदों माने बिसिनायाव उन्दुनायनिखौबो बरियासिन नांदों ओमफ्राय आरो दाथ' जिगाब गैयाना जोंहाथ' ओमफ्राय दा जिगाबा फैगासिनो आरोना ओमफ्राय बे जिगाबा फैबाथ' जिगाबनि सिङाव गोदो उन्दैयाव उन्दुनाया आयौ जि बरिया नांखायोना नोंथांमोना माबोरै मोनो कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय दे बाराद्राय पेक होनबाय आङो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ देनां बुरै जाबाथाय आंनि भिडिअफोरखौ नायनांगौ ना बेखायनो आङो बिराद मोजां मोनदों माने बे मोनसे भिडिअखौ दहायनो बुंखांखाबाय आङो बाय बाय टाटा टाटा होनना बुंनो होदे लावदुम खेबसे टाटा मोजाङै बुंनाले टाटा नोंखौ नुवाखैथ' ओमफ्राय नों आखाइखौ मानो टाटा होनलायलायदो देलाय टाटा थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच दे नों खेबसे बुंना होनबा आंनि इन्ट्र'खौ आं बुङा देना बुंना प्लिज खेबसेल' दे दा उनाव मेथाइ जागोन आं नों पानिपुरि जानो गोथाव मोनो खेबसे बुं साला बुरबक दे बुंना हेलौ गाइस मोजाङै बुंलाय देलाय मोजाङै बुं दे मोजाङै बुं हारे आं मा नोंनि सब खोथाखौ मानिजोबो ओमफ्राय नों मानो मानिया आं सिखायग्रोना लानो र' दे दिनै सिखाया दे दा माबाबाय थागोन नों सिखायना होनाय आं रोङा ना जानला मोनला बुं नामा मा जानला मोनला बुङो नों आंनि इन्ट्र'खौ दिनैसिम बोसोरसे बारलायलांबाय नों मिथिया नामा नै जानुवारिनिफ्राय इन्ट्र'खौ दांबाय थानोसै दे एदा थांनोसै दै बहुत गोबावदो आरो लोगो मोनबावो खेबसे आयौ बिराद मिस खालामनांगौसो बिदा ini orang video kalau kan gua ada sama kayak gini yo sasya jaket pindah ke bawah ya pindah nari ya ada nari itu sampai nasi terus ini dia